मुगाजों गोरोबनानै धोरोमनि बिथिङाव लाइमोनफोरनो गियानखौ होनो हानांगोन आरो बे ओंथिगोनां बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथाङा। धोरोमनि मोजां गियान थानायफोरा लाइमोनफोरखौ मोजां गियान होनो हाबानो लाइमोनफोरा धोरोमखौ सिबिगोन। बिमा-बिफा आरो दैदेनगिरि बिथांमोनहा हगारसारालासिनो सोलोंथाइ, समाज दानाय आरो धोरोमनि बिथिङाव गियान होनो हाबानो जोंनि लाइमोनफोरा मोजां लामाजों आवगायलांगोन। बेफोर ओंथिगोनां बर' लाइमोनफोरनि थाखाय बोसोनखौ होदों बिपिएफनि सासे गोख्रों एमसिएलए बिथां प्रेस मोसाहारि बिथाङा। नंगौ, बाथौ धोरोम बुंनाय लोगो लोगो बर' हारिनि बाथ्राया बेरखाङो। फैगौ 29, 30 आरो 31 जानुवारि 2023 आव जानो गोनां अदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि आफादगिरि धोनस्री बियाबनि एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथाङा बै हाबाफारियाव बयखौबो लोब लोब बाहागो लाफैनो खावलायहरो। फैबाय थानाय जानुवारि दाननि 29, 30 आरो 31 खालार खालि उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव रुफाथि मायथाइ आरो जिल्लानि 32थि हाबाफारि लानानै जों बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय बानजाय आफादनि आफादगिरि महरै आंखौ बिबान होदों। बेबायदिनो जोंनि बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय जेरैबायदि जों लाहार फाहार खालायनांगौ बेखौ लानानै सावरायबाय थानाय जादों। मानोना धोरोम होननाय लोगो लोगो गोबां खोथाया बे गासिबो हाबजोबनानै थायो। जों साफ्रोमबो धोरोमारि मानसिफोरखौ जेरैबायदि माने सांग्रां लाबोनांगौ। धोरोमनि बेलायाव जों माबायदि माने थाङोब्ला मोजां जागोन बेखौ जों सावरायबाय थानाय जादों। आरो बानजाय आफादनि आफादगिरि महरै आङो खावलायनो सानदों दरफ्रोमबो गामिनि साफ्रोमबो सिबियारिफ्रा जाहाथे बाथौ सिबियारिफ्रा बै दिनखालि गासैबो जाहाथे लैहोर फैनानै बे धोरोमनि सोमोन्दै मोजां गियान लाफैयो। आरो जोंनि गोबां आलासिफ्रा फैनानै जेरैबायदि बिबुंथि होदों, जेरैबायदि बिबुंथि होफैगोन, बै बिबुंथि होनायफोरखौ जाहाथे गोसोआव लानानै फैबाय थानाय दिनाव जाहाथे धोरोमखौ मोजाङै सिबिनो हाथों। आरो बानजाय आफादनि जानानै आं खावलायहरबावदों जाहाथे जोंनि बे हाबाफारि खुंनायाव जाहाथे बयबो धोरोमारिफ्रा जोंखौ हेफाजाब आरो मदद होनानै बै दिनखालि जाहाथे बयबो ग्रोम फैनानै जोंनि प्रग्रामखौ मोजां साक्सेस खालामनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय। जोंनि लाइमोनफोरखौ जों मोनसे सांग्रांथि लाबोनांगोन। दानि मुगाजों गोरोबनानै धोरोमनि बेलायाव जों बिसिनि गियानखौ जों होनो हानांगोन। जोंनि धोरोमनि दैदेनगिरि, धोरोम सिबियारि, धोरोमनि मोजां नलेज थानायफ्रा जोंनि लाइमोनफोरखौ जों जुदि मोजां गियान होनो हाबानो बिथांमोना धोरोमनि सायाव नलेज थाबानो सिबिगोन। मानोना जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारगोन, जोंनि बिमा बिफानि सायाव सोनारगोन, जोंनि शिक्षा दिक्षानि सायाव सोनारगोन। जोंनि लाइमोनफोरखौ जों जुदि हगारसारनानै होनानै धोरोमनि बेलायाव जों जेबो बिथांमोननो जुदि गियान होनो हायाब्ला जोंनि समाज, जोंनि धोरोम गासैबो जों ज'है जों लांनानै जोंनि लाइमोनफोरखौ जों लामा दिन्थिनो हानांगोन। ओंखायनो आं खावलायदों जोंनि साफ्रोमबो बिमा बिफा, जोंनि गार्जेनफ्रा सोलोंथायाव जों गियान होनांगोन, धोरोमनि बेलायाव जों गियान होनांगोन, समाज दानायनि बेलायाव जों गियान होनांगोन। जों गासै बिथिंखौ नोजोर होनानै जों खामानि मावोबा निस्सय जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि थारिखआव खामानि मावगोन। मानोना दिनैनि जुगाव साइन्सनि जुग, कम्पिउटारनि मुगा, बेहाय गोबां जोंनि लाइमोनफ्रा गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां धरननि आपडेट मेसेजफोरा मोनो। ओंखायनो बेजों मुगाजों गोरोबनानै जोंनि लाइमोनफोरखौ जों गियान होनो हाबानो निस्सय जोंनि लाइमोनफ्रा मोजां लामाजों आवगायलांगोन होननानै आं सानो आरो। 2023नि जानुवारिनि 29, 30 आरो 31 बे सानथामनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जों खुंनो थाखाय जोंखौ बानजाय आफाद हिसाबै दानानै होनाय जादों। ओंखायनो आं खावलायबावदों जाहाथे बयबो फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय। आरो जोङो बाथौ धोरोम होननाय लोगो लोगो जों मोनथिखायो बाथौ सिबियारिफोरा जों बेखौ सिबियो आरो बेजों लोगोसे बेखौ मोजां मोननाय जाहाथे बे बानजाय आफाद हिसाबै गुबुन धोरोमनि मानसियानो जायाथों मानो जाहाथे बे जोंनि हाबाफारि खुंनायाव जाहाथे बाथौआरिनि बे धोरोम सिबिनायाव जाहाथे बिथांमोनाबो जोंखौ बे हाबाफारि खुंनो थाखाय माने जेरैबायदि हेफाजाब, जेरैबायदि मदद नांगौ जानायलाय जों बिथांमोनखौ लाफानानै जोङो हेफाजाब आरो मदद बिनाय जादों। आरो बेबायदि हिसाबै जोंनि दिनैनि बे मेलेमजिबिजों सावरायनाय मेलखौ लिंदों। अदालगुरि बियाबनि सिङाव थानाय जाय बाथौ धोरोमखौ मोजां मोनो, जाय बाथौ धोरोमखौ सिबिनो बयबो जाहाथे माने सिबियारिल' नङा, जाय मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जों लेंनाय जादों। आरो बेसेबांसिम प्रिपेयार जानानै दं? जोङो फुल प्रिपेयार जाना दं। जाहाथे रायजो राजानि हेफाजाब मोनोब्ला जों 100% साक्सेस खालामनो हागोन आरो। बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ अदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं।
खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन